खांख्रायखौ जानो मोजां मोना थेवबो थारमाने आथिंखौ जायो आथिंखौ आं बर'फ्रा फाय ओइ मोनसे दंबावो खोनानाय खोनाव मन'लै खोनायाना बाबा मा मोनसेया मिथियो मन'फ्रा सिख्लाबसे हरलै गोथाव मोनदों आं इखो खांख्राय जायाबाबो आथिंखिनिखौ जायो आरो ना लोगोफोर आंनिया ब्लग भिडिअ हगारनाया एसे गोबाव जाबाय थादों थाब हगारनो हायाखै आरो ना टाइमा मेकआप जायाखै स' एसे गोबावदो होदोब्लाबो थेवबो नायलांबाय थादो प्लिज सापर्ट खालामलांदो बर्थमान जों दा जायगाखौल'सो बारदों जोंनि एरिया खिनिखौल' बारदों आरो ना एक्सुवेलि जों थांनाय जायगाया जाहैबाय नै सकि गेट बेनो सकि हायफोर होना माने सकि गेटआव दङ बर्थमान बाइकनि चार्ज होदो एसे थ' फाइनालि मोनफैबाय सकि बान्दो देग्रा थायो बेयाव रेस्ट हाउसबो बनायना दोनदो टेनसन गैला आरोना फ्रि बिन्दास जाबाय दानिया लेट्रिनबो दङ टेनसन गैया मोनब्रै रुमनि लेट्रिन ओमफ्राय दैयावबो मोनब्रै रुमनि लेट्रिन बाथरुम गारि सालायबाबो मेङो जबाबो मेङो मा खालामनो आरोना ओइखिनो गाहाय थानांगौ ओइयाव सिगाङाव फै सिगांद्रायाव थांबाबो लाब गैया हयथ' सान्दुं जायोना गरमथार जायो आरो एसे ब्लगफोरखौबो बानायनो फैलायबाय आरो ना दुगैनाय बाजैनो गरमबो नैखि थांजागोन गारिखौ एयाव दोननांगोन आरो ना बाइकखौ सोजागोन खोना ओइ इखि लामा गैयालै इखिनो स' अमा बेदरबो लाफादो नालाय सावना जागोन सावनायानो खद जायो आरो ना अमा बेदर बर' हारिनि दा बर' हारियाल' जाया गुबुन हारियाबो जायो आरो ना दानिया अमा बेदरखौ अमा बेदर सावनोसै ओइ अरानो जायाखै नामा दाबो अरानो जायाखै र' जोंना गाइस होनलाय हेल' गाइस नै जों दा अमा बेदर सावनायदो मा रोखोम नुदो अमानि थावा ओंखारबानो जोंलांसिगोन दै हयथ' अमा सावग्राफोरा मालाय अमा सावनायानोथ' नाय खासिखौ नायनि अमा सावग्राखौ अरा जोंबायानो जोंनिया आदा जाफ्रामबायानो आरोना मोनसिगोन गरमलै हाया खाथियाव थानो बाथ्रा आरो इयाव गानना लाबावसो गानथ' जोमथ' गथाय मा जों ब्र' ओंखायनोथ' खुखादों आङो ओइ बारा अरद्रायाव ना खामजोबगोन खामबाय अर खाथिद्रायाव ना बाय साइडआव दोन बेदरा मोनबायानो गायाव ओंखारलांसै जानोसै दुगैनांगोन नालाय लान्थि दे गया साननाङा
थेवबो ससमाया थाबाय आरो ना हम खाने वाले हैं इधर मेरे जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे सावनायनि सेबां टेस्टि गैया आरो अमा बेदरा आंथ मालाय बुजिखौनो लानानै जाबाय जों मोनजानाय नङा फंबा दी मोनसे गरमथार मोनदोंलै बैग्रिनोसै सान्दुङा एबार एख' पात्ता मोनलायो सान्दुङा मेरा हो गया खत्म सेस सिजोब्बाय फैसाया सिजोब्बाय दानसाला माथो सेकेंड गवा गोवा जाने की जरूरत नहीं है इधर भी है सेकेंड गोवा Dose res lah doro. Betul betul lagi sih. Kamu video. Kita kenal menoi. Kena ya. Nang lelenak ngemen deh. Ada micik lain orang bolau. Video pun tuh buat. Ya, मोजां जायगाफ्रा समायना जिनिस फैदो नुनानैबो बिराद मोजां मोनदों आरो जायगाफोरखौ बेवहाय फैना बुंनाया जिसि फैगोन गुदुं खालामो बेवहाय नाखौ होनाय रेडि गैया बुंनाया खोनादोंना दिनै फैनानै मोजां मोनफैदों आरो थान्दा कुल बरिया निजोम जायगा बरिया मोनदों फैनानै सानदोंमोन आं फैनो होनना सानखाबाय थाखादोंमोन ओमफ्राय दिनै लोगोफोराबो जखा जाबायना बिदिनो जमा जानायजों लोगोसे फैनाय जाबाय आरो फैना मोजां मोनदों गोसोजों गोजोननाय मोनदों दिनै आं गोसो गैयामोन फैनो बिराद आं माने माथा सानानै फैनो गोसो खालामना लोगोफोरा लिंबाय थाबाय उपाय गैया फैनाय जाबाय दा आंनि भिडिअ'आबो स्टार्ट जागासिनो दा दसे उनाव रायलायसिगोन Salahin Ngelay pak. Gas na ladno. Siapa sabi ni? Menaras di sini. Kangkrai सावगासिनो लोगोफोर खांख्राइदो अमा बेदर प्लास मुलाबा जाफेरदो अन्थाइ संनाय pasti सोर मोनजाफेरदो कमेन्टआव लिरनानै हर अन्थाइआव सावनाय
aku ini Enjoy खालामोब्ला आरोना दसे गरमनि sampai buat मालायो आरोना सेंग्रा गोजा उनाव थानाया सोरनोबाफोर नांगौबा कमेन्ट खालाम कन्टेक्ट नाम्बारफोराव हरसै Hey guys, ang bazal sa kukratin. Ang klayakin. Eh? ini kawan saya खांख्रायखौ जानो मोजां मोना थेवबो थारमाने आथिंखौ जायो आथिंखौ आं बर'फ्रा फाय ओइ याव मोनसे दंबावो खोनानाय होनाया ना बाबा मा मोनसे आंसो सिख्लाबसे हरलै गोथाव मोनदां इखो इखो खांख्राय जायाबाबो आथिंखिनिखौ जायो आरोना आथिंनि बै मा होनो इखो मोदोमखौ आथिंनि मोदोम दसे मोनबायो गासैबो गोथावानो खांख्राय मेलेमबो जाया जेबो जाया आथिंखौल' जायो अमा बेदर सावनाय जौ बिलाथि गासैनि अरे ठन्डा दैनिफ्राय ओंखारबा गरम मोनो दै सिङाव थाबा आरो गोजाङो लग रहा है भाई इमान गरमावबो गोजांबावदों subscribe like bell icon sushi जुना होग्रा मा नायबाय थायोब्रा बिसोरलाय ओरैनो sushi So, hello lookber. So, dinai video ko bekiniयावनो फोजोबबाय दावखोबाय गाहायनिफ्राय गोजौसिम